खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 28 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि सोरजिलु रोंग'थिफोरा जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा रां आरजिनो हायो, नाथाय रावखौबो अननाय आरो फोथायनाय नङा। वृषभ राशि। नोंथांनि मोजां मोनलायग्रा लोगोरिया दिनै नोंथांखौ माबा मोनसे समायना मुवाजों सोमोनांहोगोन। माखासे आयेनारि बोसोन लानो थाखाय सासे उकिलखौ लोगो हमनो थाखाय मोजां सान। मिथुन राशि। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन। दिनै नोंथाङा गोरलैयैनो पुन्जि बुथुमनो हायो, आद्रा थानाय दाहारफोरखौ बुथुमनो हायो एबा गोदान मावथांखिफोराव खामानि मावनो थाखाय रां बिनो हायो। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि फंबाय एबा बिनानावनि मददजों मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा गोजोनै थागोन आरो गुबुन सुबुंफोरजों खुलायै रायज्लायगोन। सिंह राशि। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय आद्रा थानाय रां आरो होनांगौ रांफोरखौ जोबनायाव मोनफिननाय जागोन। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनो बावैसो सिगां जानाय गासैबो जेंनाफोरनि गेजेरावबो नोंथांनि थाखाय गासिबो मोजां मोन्दांथिखौ दिन्थिगोन। कन्या राशि। नोंथांनि सिङाव सोलिबाय थानाय दावराव-दावसिनि जाहोनाव दिनै नोंथाङा रावनोबो खिन्थायालाबानो न'निफ्राय सिरियै ओंखारलांनो हागौ आरो नोंथाङा जेबो राहा नागिरनो हानाय नङा। तुला राशि। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबुफोर थानो हागौ। दावबायनाय, रंजानाय आरो समाजारि खालामनाया दिनै नोंथांनि एजेन्डायाव थागोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि माखासे लोगोफोरा नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो नोंथांजों सम हगारनो हागोन। नाथाय बे समाव नोंथाङा जौ, सिगारेट बायदि बिस गोनां मुवाफोर लोंनाया मोजां जानाय नङा। गोरोन्थि सुंज्लायनाया दिनै मोनसे जेंना सोमजिहोनो हागौ। धनु राशि। नोंथाङा जायखिजाया सुबुंनि मददजों रां आरजिनो हानाय जानो हागौ। नोंथाङा खालि गावखौनो फोथायनायल' नांगौ। फालांगियाव मुलाम्फाया दिनै बे राशिनि फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे सिमां जाफुंसारनाय जागोन। मकर राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा जेखि खालामा मानो, नोंथाङा सरासनस्रायै लानाय खावसे समनि गेजेरावनो बेखौ मावनो हागोन। गोबाव समनिफ्रायनो नोंथाङा दोनथुमनाय राङा दिनै बाहायनो हागौ, नाथाय खरसाया नोंथांनि गोसोखौ बाङाइ खालामनो हागौ। कुम्भ राशि। रांखान्थियारि गाज्रि थासारिनि थाखाय माखासे गोनांथार खामानिफोरा थाथ'गोन। गोदान मुवाफोराव गोसो हो आरो गावनि साबसिन लोगोफोरनिफ्राय मदद ला। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआ दिनै मोनसे समायना महर लागोन। मीन राशि। गोरोबनाय सोमोन्दोखौ लाखिनो नाजा। दिनै नोंथाङा मोनथिगोन दि नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरियानो नोंखौ अराय समसिम मोजां मोनगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।